माने आं बिनावहाय माने बि सानथालि आरोना बिनावहाय माने मोनसे इन्सट्राक्सन लानो नागिरदों आरोना नोंनि अनगा आंनो नाङा होननायखौ मारै बुंगोन आरोना बिनाव सोंनो नागिरदों औ माने आमा दुलर बेगर आमाखौ दुलर बेगर मैं तुमको प्यार करती हूँ बर'नि बुंलाय बर' से बोलो भाई मैं तुमको प्यार करती हूँ हाँ माने आं नोंखौ मोजां मोनगोन माने आं बिनावहाय एबार माबा मोनसे सोंसैलाय आरोना आं नोंखौ मोजां मोनो इसका माने मैं तुमको प्यार करती हूँ माने आपका भाषा से बोलो ini amin kusiam kana वाह बढ़िया ये तो एक भी नहीं पता माने ये बहुत अच्छा लड़की इसको कैसा बोलेगा आपका भाषा हाँ क्या क्या माने ये लड़की बहुत अच्छा है ये लड़की मैं करी तो अड़ी मौज गया वाह माने ये लड़का बहुत बूढ़ा ये लड़का हाँ नहीं करा तो अड़ी बरी गया है ओ ऐसा है मैं माने आं बारा रोंजोबा आरोना बेखायनो बिनाव सोंदो आरोना बे बिथाङा सुक्ला आरोना एसे सोंबाय आरोना आङो बिनावहाय आरो सोंबावगोन आङो बारा हिन्दीबो रोंजोबा नालाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो